हारसिं जिरायनानै दं। BKRY अफिसियेल हायदों। मा खबर? जोमा अफिसियेला हारसिंसो माथो होदों। हारसिं दङ गोदाव सोराव। जोमा अफिसियेला लाइक होबाय, थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। BKRY होनदों मा खालामदों होनदों जिरायना दङ। ओमफ्राय प्रमद नार्जारि फैदों आगै लाइक होनदों। थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। कमेन्ट खालाम लोगोफोर। प्रमद नार्जारि अन दं। BKRYना भिडिअ आगारथाराखै माथो दा मानि दे। केमेरायानो साफा ना आंना भिडिअ खालामनो बाबाय आं बेनिखायनो। भिडिअ खालामबो लाजियो दाना मानसि बुरजा दंना दा। BKRYनो आइफन लादों। माजों आइफन लानोसै। नाङालै आइफनखौ।
आइफन लानो हाया बिदो न'आवनो न'आव बिनाय माने मासे मोसौ बोरायनाव बिनायसो न'निफ्राय जेबो होनो हाया मिनि दं नों लाग्रोलाय आइफनखौ सोर मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो लोगोफोर मा ओंख्रि जानाय दिनै अमर गेमिं फैदों हाय होनदों हेलौ अमर गेमिं हलि मलि बर' अके होनदों मा ओंख्रि जानाय अमर गेमिंआव आइ लाभ इउ होनबायलै हलि मलि बर' अके दे ओंख्रि खोन्थाहरदो मा ओंख्रि जानायमोन बिके बारबाया आंनो आइफन नाङालै आं स्कुटिसो लागोन आंनोबो आइफन नाङा रिसि हेलौ दस कट गहर गपुर मरगर गपुर कमेन्ट खालाम कमेन्ट बिके बारबाय होनदों नोंनि लोगोखौ लिंहरलाय होनदों आंनि लोगोफ्रा फिसाला फिसाजोखौ जागासिनो आं ओंखाम जाग्रायावसो दं र' आं दा थांगोन दसे थानानै फिसाला फिसाजोखौ फोजागासिनो इयो अनसाय मायाव गाखोनो नागिरदों नोंलाय
गेलास मोनहायाखै गोलैगोन नायनो नामा होमबा र' आं थांगासिनो जिबौयारियाहाय होनदों र' थांगासिनो र' फ्रान्सिस कुरां टिभि हाय होनदों येस नार्जारि हेल' र' 5 मिनिट नों थाङाखै दै गैया गायावनो दोन आयौ जुगामिया माथो दहायनो उन्दुदोंमोन दाबो सिखारा दनसायालाय सिखारथ' फार्स्ट टाइम खानाय मानसियानो थाब सिखारा फैदो सिखारथ' फैदो नोंखौ नागिर मिथियारवाया खामानि जाथार नोंसोरो थांद' आरो बेलाय सोर थुनलाय लासिंसिं दाबो सिखारा बोरायरायनो अख्राङालाय फैदो फैदो ओरैनो थुनलाय नाम लागारदों बियो मालाय जि सुनायावसो थाहैलाबाय थानानै फैदा नायनाय होनबा माबा देलायना फै आरो जिरायबावबाय र' दा फैगोन मा जाखो बायला मेला
सफैयाखै इयो आं आर'ज लानायाव फैबाय दा नुदोंमोन दा नायबाय थादो मा होनदों मा जाखो ओमफ्राय मिनिहरगासिनो नुनानै सोरबासो सानदों आङो जाबाय दं दिनै खनदों मानसियानो अमाया खनदों सोरालायनायाव रायबोलासो खनाबा बुनो होनदोंबा उन्दुलायबाय दख'ना गानबाय जि गोजौ गिदिर
फिसा नुदों मोदोम जानाय खोमा बेना बिब'आ एसे लोगो जाबाय बिब'आ बे मेदामा सोर सासेया मेदाम आलारिया ए बे बिब' असे ए असे एखे नुयोदा मोखाङा एसे बेहा गुफुरना एसे गुफुरसिन एसे बेलेगनिया बेहा गोसोम एसे एखे नुयो आरो होमबाबो एसे बेलेग जारो ओंखायनो दाख्लै थांदों काजलगावसो थाबायमोन साननैसोमोन ए थांलाय फैलाय खस्थ' मोनो खोमा ओंखायनो थाथ'बाय उदालगुरिनिसिम बारनि सालारियानो गोबां मोजां मोनो साइकेलबो गैयाना डाबल सौबाय थायो बिसोरो जिखुनु जाबायलै मबाइला गुदुं जाबाय रावबो गैला दङ सासे बेलेगसो जाथियानो आं खालामाखै हारसायाव मा होनो हारसायाव अमाखौ मा होनोलाय मिथिगोना मिथिया फै गाहरि होनो मिथिबाय अमाखौ दे आदै दै फरायदो mana kalian lainnya dong deh kata ya bye bye kan baik nah dia udah lihat bye masih nongol kata ya bye bye nanggu orang lana sini Malang nak parah diri nggak sana sempat pun depan udah English for him. Kering
गैया जाखो Video hah बेगालाय बोरै फिसा जानांगौ जाखो लांथिनांगौ बेनो आरो दांबावो मोनगोनसो जोङो बेखौ बोनायखौ ना बोनानै खामथाब जाना हा लेखाखौ रोङाखै बे आरो दहाय उन्दुबावाखैसो दा थेनथ'बाथाय सेख्लायगोन आं दांहैबावगोन हा जिराय दांहैबावबाथाय नोंखौ ओंखाम होआ दा हराव होथाबजागोन नों कारेन्टजों सोर लेंहरदों lawan berai sih dah berak kan dia kok lagi gitu nih aku video kamera mulai jangan oke tetap
आलु बरायनायसै सा लोंबाय दाना जा गल' गल' नायबाय थानांगौ ini रायलायनोबा रायलायहां रायलायनो एसे नोंसोर सा लोंना जोंहा बर' नायबाय था नोंसोरो जा सा लोंना रागा जोंदां आंनि एक्सचेन्ज एखे मारै दं मोजाङैनो दंथ'यो जिउथि अफिसियेल फैदों हेल' जिउथि लाथार लालां दा खुदैसो गलायलांगोन आंहा थांनोसै थांथ'ना र' फरायगोन आयौ औ हाय दोस्तों मैं हूँ इसका दोस्त प्यारा सा मानसि नुवा गारा बिदि रायलायबाय दासो नुदों दासो नुदों आलु सिंगा ओंख्रिल' देखायबाय थायो खापजों सुना फुदुंदो साहाखौ माहाय गोथारनो बुरजा जाबाय नामा साइ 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 दे होनांसिगोन साइ मेथाइ खारबाय थायो दा जुमुनाखौ सिखारहोबाय Ada apa? Ada apa? Dedeng kerke.
Diring terke kam. Sena naik pahi. Kiba hostel में diring में किबा जोगो के थे किबा बाबा नि जा बाबा नि लोंफैलाय सा आब' आब' ओइ आब' फै थाब गावखौनो अकल देखाय नामा ओमफ्राय जाखानाय मबाइलानो थोआबा मोखाङानो बाबाद्राय मबाइल गिदिर ला मोनसे आदा बेलासियाव जि साहा लोंनो लुगैदोंमोन भिडिअसो ना भिडिअ कलसो जाखो भिडिअ लाया फैदों नामा खारजोब्बाय मानसिफ्रा भिडिअ आसामिसै हाथारला लांदा आङो मालाय लोंनाय खुदै गलाबाय दा खारजोबाय बेयो दा गावखौनो देखाय होनबाय नालाय मानसिफोरखौ sana pulang lewat ini ya ada lekang ada bar lah melai sampai sampai jadi sama lah haba buru atara buru mulai sedang sekitar nani mulai mulai serang sedih jangan balas pun dah lama जानो लुबैदों खोमा इसोर गोलैबाय नै Padanjalliyaw hajan helay ma biskutaw